सोरबा भुटान अपारेसनाव थैबाय, सोरबा बांलादेशआव थैबाय। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो मुंख्लंनि थाखाफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दंमोन। मोन्थाइखौ जोंनो होआब्ला प्रमद बर' आरो गबिन्दनि दरखं मोखाङाव थांनानै जों हस्रिखावनो बायध'था जागोन आरो। बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर जालांबाय। नाथाय एनडिपिफोरखौ लानानै खालामनाय गोजोन गोरोबथा बिटिआरआव दासिम बारग' एनडिपि आरो मुंख्लं नखरफोरा सोरखारनिफ्राय मोननांगौ अनसुंथाइखौ मोननो हायाखै होनना बारग' एनडिपि आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा सम सम अजद होनाय नुनो मोनबोदों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमा सिंनि मुंख्लं जानाय एनडिएफबिनि न'खरनो सोरखारनिफ्राय होनो गोनां अनसुंथाइखौ दासिम मोननो हायैनि टिपकायाव परबतजरा मुंख्लं आफादनि आफादगिरि अमिय बसुमतारी आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमा हिर' नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायथियो। गिबियावनो जोङो दिनैहाय नैबे जोंहा आंनिनो फिसौ असे मुंख्लं जालांनाय दैथुन मुसाहारि, दा बिनि मुङै जोङो दिनैहाय नैबे जोंहा दा जेंना सावरायनाया दिनैहाय जोंहा दिनै जोङो मुंख्लं जालांबाय, बुहुद मानसि मुंख्लं जालांनानै दं। दा बे मुंख्लं जालांनाय मानसिफोरनो अनसुंथाइ मोननांगौ दङमोन जोंहा। दा बे अनसुंथाइखौ जोङो दिनैसिम रावबो मोनफुंजोबाखै आरो दिनैहाय बेफोरखौ आसा खालामै खालामै सोरनिबा बिमाया थैलांबाय, सोरनिबा बिफा थैलांबाय, न'खराव रावबो गैलिया। दा बे थाखाखौ नाजावनोबो मानसि गैबावलिया। अब्ला दिनैसिम जोङो खोनादोंमोन जोङो बेयाव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो मुंख्लंनि थाखाफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दंमोन। दा बेफोरखौ आसा खालामै खालामै जोङो गासिबो दंजोबो। दा सोरबाया बिमा बिफाया रुंसारि जालांबाय, बिफा थैलांबाय, दा बे थाखाखौ नाजावनोबो मानसिबो गैया, ओरैबायदि जानानैबो दं आरो ओरैबायदि खस्थ' भुगिनानै दं बिसोरो। दिनैहाय बिसोरो भिखारि बायदि जानानै थाहैबाय। दा जों सानो जोङो दा दिनैहाय बिथांमोनहा ओरैनो गावनि थाखाय जिउ नागाराखैमोन बिसोरो। दा गासिबो जोङो बे संसार रायजोनि थाखायसो बिसोरबो जिउखौ नागारनो गोनां जादों। दा बेफोरखौ बुजिनानै जोंहा सरकारा एसे जाहाथे जोंनो बे मुंख्लं न'खरनि मोनथायफोरखौ जाहाथे जोंनो होयो, जों बेखौ जोङो सरकारनियाव गले गले जों खावलायहरनाय जायो आरो। बै समावथ' माखासे समावहाय माखासे मुंख्लंफोरनो होनाय जाबाय, बिनि गेजेराव नोंथांमोननि मोनाखै, लिस्टफोराव ओंखारदों एबा ओंखाराखैमोन? लिस्टआव माखासे ओंखारदों, माखासे ओंखाराखै। दा दिनैहाय जोंहा नैबे जोंना फार्स्ट बे 2006आव जोंना मार्चेस जालांदों नैबे दैथुन मुसाहारिया। दा बिनि माबानो गैया दिनैसिमबो। आरो सोरबाहा दिनैसिम जोङो गोथैखौबो मोनखायाखै आरो बेफोरनि खुनु माबाखौनो जोङो डकुमेन्टफोरखौ जों होनो हाया। खिन्थु लिस्टआव ओंखारजोब्बाय मानसि। दा लिस्टआव ओंखारदों, डाटायाव ओंखारदोंब्लाबो दा बेखौ जोङो गबिन्द सारनावबो जों थांनानै सोंहैखां। दैथुन मुसाहारिनि नामा लिस्टआव ओंखारदों? दङ। औ। बेनि उनाव डकुमेन्टस बिदोंमोन। माबानि पुलिस भेरिफिकेसन जाजोब्बाय। खिन्थु नैबे अनसुंथाइनि बेलायाव बेनि नामा ओंखाराखै, खिन्थु डाटायाव दं, आगोलनि डाटायाव सब लिस्टआव दंजोबो आरो। खिन्थु नैबे बेहाय गैया, ओंखाराखै। बेनि थाखाय नोंथांमोना सरकारजों जगाजग लाबाय एबा लायाखै? जोंहा मुंख्लं न'खरनिनो जा कमिटि दंखायो, जों कमिटि लानानै जोङो अनेकबार थाबायबाय, मेम'रेन्डामबो होबाय आरो जोङो सोंहैब्ला होनो मोनगोन, खिन्थु दिनैसिमबो गैया। आरो नैबे जोङो माखासे थालांनायफोरबो दंमोन। दा बे थालांनायफोरखौबो जोङो गले गले होनबाय थादों नैबेफोर अरिजिनेलमोन, गासिबो डकुमेन्टआ दंजोबो, बेखौबो जाहाथे नोंथांमोनहा बेखौ सोनानै होनो हायो। दा बिसोरो होनदों, जों दाखालिबो थांदोंमोन, थांनाय समाव जोंहा फेरेंगा सारा होनदों नैबे जिनिसा जोंना बे थालांनायमोन सार, बेखौ अननानै सोनानै होगोन नामा होननानै बुंदों। दा बेहाय होनदों अरिजिनेल नामा होननानै। अरिजिनेल माने अरिजिनेलानो, जेरैहाय जोंना एक्स आर्मिमोन ना, दा बियो बुथार जालांबाय, सोर बुथारलांखो जोंथ' मिथिया, बेथ' एकदम अरिजिनेलथार। दा बियो आफादनिबो खामानि मावबोखायोमोन आगोलावनो। दा बे फोरोंनाय आरिनाय गासिबो बेहा दंजोबोमोन। दा बिथांनियाबो दासिम थालांनानै दं। आरो लोगोसे बैनागुरिनि सासे दंमोन, बानेस्वर बसुमतारी, दा बेबो गावबुरा हिसाबै दंमोन गामियाव। दा बेबो आर्मिफोर थांनानै आरो बे आर्मिफोरजों लोगो जानानै बेखौ बुथारनानै गालांदों आरो। दा बिसोर सानैया दङ। दा पस्टमेन गासिबो दंजोबो। दा बेजों लोगोसे जोंहा
आरोबाव जायफोरा माने पस्टमेन्टआव रिपर्ट गैया बेफोरखौ माने होनाय नङा होननायखौ जों खोनानो मोन्दों नाथाय बिसोरबो जे अरिजिनाल बेहाय दंजोबो दा बिसोर बबे बबे जायगायाव थैदों बेखौथ' जोङो डेड बडिखौ मोनाखै दा जोङो दा बिनि थाखायनो जोङो बेखौ गले गले खावलायनाय जायो जाहाथे बिथांमोनखौबो गासिबो मोनजोबो जों बेखौनो खावलायनाय जायो आरो सरकारनियाव दा सोरबा भुटान अपारेसनाव थैबाय सोरबा बांलादेशआव थैबाय सोरबा दैयाव थैदों जों दा बेखौ जोङो पस्टमर्टम खालामनो जोङो डेड बडिखौनो मोनाखैब्ला जों बबेहाय मोननो दा बे हिसाबै जोङो सरकारखौ जोङो गले गले खावलायो जाहाथे बिसोरबो बिसोरनि थाखायबो गासिबो मोनजोबो आरो जुदि सरकारा बेबायदि नोंथांमोन खावलायबाय थासेयावबो होआब्ला नोंथांमोननिफ्राय माबा मोनसे राहा लागोन नामा सरकारा जुदि जोंनि बे मोन्थायखौ जोंनो होआब्ला जों मोनसे गोख्रों राहा लानाय जागोन जोङो प्रमद बर' आरो गबिन्दनि दरखं मोखाङाव थांनानै जों हस्रि खावनाय जागोन बायध'था जागोन आरो दा जोंहा गासिबो मोन्थाय दंखाजोबो दा बिथांमोनहाबो जोंनि फिसा फिसौ बा एक्स एनडिएफबि गासिबो बिसोरखौ लानानैसो बिसोरबो दा जिरायनो मोन्दों लिडारगिरि जानो मोन्दों दा बिथांमोनहाबो जाहाथे अननानै जोंनि बे मोननांगौखौ होयो थाबैनो दा जोंहा दिनै समासो बारग'लायलांसै दासिमबो जेबो खा खबरानो गैया दा जों खोनादोंमोन आरो 360 जनखौ लिस्ट जाबाय होननानै दा बेबो दिनैसिम थारिखबो गैया बारायबो गैया दा माब्ला होगोन बेनि जेबो खबरानो गैया आरो नैहाय जोंहा जोङो मेम'रेन्डामाव नुदों मुंख्लं न'खरफोरनो थांनानै थानायनि थाखाय जोङो साफा साफा न'खराव उपजुक्त मानसि दङब्ला जोङो साख्रि होनाय जागोन 4 ग्रेड 3 ग्रेड बेफोरखौ जों होनाय जागोन होननानै बुंदोंमोन आरो बे एक्स एनडिएफबिफोरनोबो थांनानै थानायनि थाखाय साख्रि होगोन होननानै बिसोरो डिक्लार होदों नाथाय दिनैसिमबो जोङो सासेनोबो जोङो नुनो मोनाखै साख्रि होनायखौ दा जोंखौ मा खालामनांगोन जाहैबाय साननो गोनां जानानै फैदों सागलफेना मोनसे गामियाव दैथुन मोसाहारि थैनाय समाव थानानै जोङो बयबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा बेसेबांबा गोबांनो सिगां खस्थ' मोनबोदों रायजो राजाफ्रा सोरबा गावब्राबाबो बुजालांदों सोरबा बायदिसिना मोजां सोरबा कलेजनि स्टुडेन्टफ्रानो बुजालांदों अयथासार खालामलांजादों दा बिनि गेजेरजों जोंहाथ' बे एनडिएफबि मार्टियासखौ लानानै बा दासिमबो एनडिएफबि बेखारफोर दं बेस्राफोर बिसोरखौ गासिबो प्रमद बर' सारानो जुदि लेंहरजोबनानै जुदि थांनाय 2020आव अर्थात जानुवारि 27 तारिखआव जोङो बिटिआरखौ एकर्ड खालामलांदोंमोन दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा सेन्ट्रेल सरकारा जोंहा बे मार्टियास एनडिएफबि मार्टियासफोरनि थाखाय एक्सट्रा बाजेट खालामखादोंमोन बे बाजेटखौ 5 लाख थाखा होनो थाखाय बाजेट खालामनायखौनो बिथां नैबे जोंनि इउपिपिएल सरकार जेनेबा प्रमद बर' बा फेरेंगा सारमोन बिथांमोना बे थाखाखौ गावसोरसो भाग खालामना जाजोबखो ना माखो दिनैसिमबो नैबे जोंनि मार्टियास न'खरनि थाखाय बेफोर थाखाया होनांगौ बुङैनो जों दिनैसिमबो जोङो नेनानै दङ नाथाय नेसेयावबो जुदि जोंखौ बेफोरबादि जोंखौ बखा बाहायबाय जाम्बा बाहायबाय जोंबो रोङा नङा रोंगौथिखौ जोङो बाहायनानै दिनै बेवहाय जिरायनांगौनि बायध'था जानानै फैदों